हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आं गोदान भिडिअ आरोबाव फिन खनसे बरायबावलायबाय जों दा नै क'क्राझार स्टेसनाव दङ गसाइगावआव थांनो नागिरदों जोङो लफाय बे दख'ना बानायग्रा जायगायाव थांनो नागिरदों जोङो मानो होनबा जायगायाव थांनानै लायनाय बायदि जाया नालाय जों बाव थांनो नागिरदों आरोना जों बे गारिजों थांगोन गारियाबो सफैखाबाय नै ओरैबायदि हाखु दाखु फैदोंमोन आरो जोंना नै मालाय गस्ला स्राय स्राय जि मोजां मोजां गानबोदों नै गसाइगाव फैलायबाय जोङो खारबोलायबाय गसाइगावनि मानसिया मोजां ओंखायनो खारबोबाय थायो जोङो गसाइगाव मानसिया मोजांथार ओंखायनो खारबोबाय थायो नायनो खारबोबाय थायो लागायबाय मालाय नै फट' खेबनाया होख्लायबाय नै मालाय भिडिअ खालामनाया होख्लायलायबाय नै स्टेसन मोनफैबाय नै नायदो जों बहाय फैखो नै दा लफाय दख'ना बानायग्रायाव फैबाय जों दाना हाबनो मोनगोन ना मोना साननानै बिराद गिदोंमोन आरो जोंना फार्स्टआव फैदों नालाय साथामजोंखाय एसे साहस खालामनानै थांबाय लफाय दख'ना बायग्राफ्रा नै बिबारनिबो थोला लफायबो बायनो थोला बिसोरनो फिसाइफ्रानो मालदार नालाय मालाय जारोम ब्लगारफोर बायदि खेबजोबबावबाय नै बाहेरायाव बिदि दं दसे टाइम पासबो खालामनो हागोन नैबेजों हाबलांनांगौ मालिकनि न'आ नै ओरैबायदि मोजां खाफाल गाज्रिसो फुजानि दाग्राफ्रानो थांजोब्बायसोनो मालाय सेल्फि लानायफ्रा खाफाल गाज्रि नै लफाय नायग्राफ्रा दाग्राफ्रानो मालाय फुजायावसो दंजोबो दाग्राफोरबो गैया जियाबो गैयामोननो बेनि थाखायनो जों दाग्रा जायगाखौबो नुवाखिसै आरोना जों दा थांनो ओंखारफिनबाय जों माने फैनायाव विंगारजों फैबाय आरोना मानो होनबा थांनायाव जों ट्रेनजों थांबाय नालाय जों नेनो बाबाय 1:45 दंमोन ओंखायनो जों एसे थाब फैबाय आरोना खामानियाबो जायाखिसै नालाय नुवाखिसैबो बिदिबा बाय